मावजायै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादाबो बे गागि आफादजों लोगोसे समानै गोदोनिफ्रायनो खुंबोबाय थाफादों। दा बे जिल्ला लाइमोन आफादाबो गावसिनि लाइमोननि जौगानाय हाबाफारिखौ मैया थान्दै मेलावबो गुवारै सावरायदों। बे लाइमोन आफादा बे ब्रह्म धोरोमनि सायाव फोसावनो थाखाय देहे केहे नाजादों। दिनैनि लाइमोनानो गाबोननि गागि आफादनि बिबान जाहैगोन, बिबान मोनहैगोन। बे आसिलाखौ लानानै लाइमोन आफादाबो गोख्रोङै नाजादों। गागि आफादजों मोजां सोमोन्दो थानानै गागि आफादनि मोनफ्रोमबो बिथिङाव आफाद सामलायनायाव जिल्लानि सिङाव थानाय आनसलिकफ्राव प्रसार खालामहैनायाव लाइमोननि सांग्रांथि हाबाफारि लानायफ्राव गेदेमा सुबुंफोरखौ आलासि महरै लेंहरनानै बेसेन बरहा बिबुंथिनि गेजेरजों भक्त आइ आफामोननि सिगाङाव मेहेरगोनां बिबुंथिजों लाइमोन आफादनिफ्राय गोबां बोसोन होबोबाय थानाय जादों। आरो बे जिल्ला लाइमोन आफादा मिरु लाइमोन आफादजों लोगोसे थाफानानै लाइमोन आफादनि जौगानो गोनां जौगालु सानस्रिफोरखौ बिसोरो सानै हयै फालिदों, मानिलांदों। आरो देग्लाय मिरु लाइमोन आफादनि जिथुनाखि बोसोरारि जथुम्मा बेवहाय जोंहा गलाघाट जिल्लानि अइरामघाटआव जागोन। बेवहाय जोंहा गासै मोन 14टा जिल्लानि जिल्ला लाइमोनफ्रा बेयाव थांनानै मैखोमै बाहागो लाहैगोन। बेवहाय ब्रह्म धर्मनि सायाव गोबां सावरायनाय जागोन आरो समाजखौ बोरै जौगाहोलांनांगौ, लाइमोन आफादखौ बोरै जौगाहोलांनांगौ, फरायनाय बिथिङाव माबायदि थुलुंगा होलांनांगौ, बेफोरनि सोमोन्दै बेवहाय गुवारै सावरायनाय जागोन। बेवहाय सानसुमै गेदेमा सुबुंफोरखौ मिरु लाइमोन आफादा आलासि महरै लिंदों। बे आलासि बाबामोनहाबो लाइमोननि सायाव, सोलोंथाइनि सायाव, थुनलाइ सिबिनायनि सायाव, हारिमुनि सायाव गोबां बेवहाय गुवारै सावरायलायनाय जागोन। आं मिजिंथियो बे मिरु ब्रह्म धर्म लाइमोन आफादनि देग्लाय टार्मिनेसन गोजाम आफादा सिमफायनानै गोदान आफाद दाफुंनाय जागोन। जाहाथे बे गोदान आफादाबो फैबाय थानाय बोसोराव थांनाय गोजाम बोसोराव जेरैबायदि खुंदोंमोन, जेरैबायदि दैदेनलांदोंमोन, बेबायदिनो बे गोदान आफादाबो मोजाङै मोजां दैदेनलांनो हाथों। सोरजिगिरि जोंमा गुरुनि अननायखौ मोन्थों। गागि आफादनि पेरेन्ट बडिनि गासै मोनबा आफादनि बोसोनफोरखौ, थुलुंगाफोरखौ मोनलांबाय थानो हाथों। आं बेखौनो दुलाराय ब्रह्म धर्म लाइमोन आफादनि सायाव, जिल्ला लाइमोननि आफादनि सायाव आं मिरु ब्रह्म धर्म प्रसार संसदनि सानानै आं साबायखर बावनाय थाबाय। ओम।